मानोथो बेयाव हारसिं जिरायदों आसोल? हारसिं थानो लुबैदों आं। एफा सान्दुं गोसायावनो जौ लोंबाय। औ बेनोसै दा आंखौ सामलायग्राया। मा जादों सार? दिनै नोंनि रायलायनाया माथो एसे जुदा रोखोम खोनादों। मानसिफोरनि बुजायनाया बोरैबा ज'नो सावबादि नांफिनजोब्बायलै। सुबुंस्रिखौ लानानै नामा खोथाया? आं आंनि मोजां मोननायखौ मोननाय नंलालै थुलुंगा। थांबा थासिगोन। ब्र' नों मानो बिदि सानो? नोंसोर सानैया जोनोम जोनोमनि थाखायखा। आं सुबुंस्रिखौ आंनि गोरबोनि फानजारिनिफ्राय नागारनोसै। आंजों बियो मा रंजा बाजा थानो हानांगौ जाखो? मा थाखा फैसा गोजोन होनो हानो? बैसोआवनो आंखौ नेनानै थाया। ओमफ्राय नों मा सुबुंस्रिखौ बावनो हागोन? मोजां मोनलायनायाव गोसोलायनायाव मोनलायनायखौल' सैथो मोजां मोननाय होना। जुदि आंनि अनगा बियो सोरजोंबा साबसिन गोजोनै थागोन अब्ला बेखौ हगारनायखौसो सैथो मोजां मोननाय होनो। नङा होमबा थुलुंगा? नों गावखौनो बिदि बुजायगासिनो नामा? नों बांद्राय जौ लोंग्रा जाबाय, खर'आ जाम जाबाय। बिदिबा बोरै सोलिनांगौ? आरो नों जेराव एसेल' टिउसन होनानै खामायगासिनो, बे गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा नोंखौ बिदि मिन्थियोब्ला मा जानांगौ? मा जानांगौ? साख्रि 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 बे मोनसेल' खोथायानो रिंखांबाय थासै आंनि खोमायाव। मा आंनि सिमां नङा नामा? आंनि हास्थायनाया मा गाज्रि जागोन थुलुंगा? नों जिरायलाय, आं नोंखौ गोलैजानो गिथारबाय। प्रजेक्टआनो दाबो जायाखै आरो नों बिदि दुखुजों जौ लोंबाय थायोबा बोरै जानांगौ? खामानिया आस'खान्दासो जागोन माथो। आस'खान्दा मानो जानांगौ? खामानियालाय लासै लासै आवगायगासिनो ना। आं नोंखौ मा होनबावनो? नोंबो फेनायसो, बुंब्लाबो खोमा लाखानाय नङा। आं जेब्ला सिनेमा लाइनाव गोसो होजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आं फेखाबायमोन। जेरै गोसो होथाबबाय निसायाबो दावखोबाय। बिदिनो आं दा साजा मोनगासिनो आं। नों हायोबा गावखौनो एसे थुलुंगा होदो। दा नों बिदि सानोबा बोरै जानांगौ जाखो? मा गोसोजों थुलुंगा? नुनाय सिमांफ्रा थेर बेदेर बायलांगासिनो। मा बिखाजों बोलोजों जुजिबावनो आं? गोसो गैयाब्लाबो बेखौ आं बावगारनांसिगोन। बेनि खुसियानो आंनि गासैबो। आं एफा सेलफिस नङा। आङो बेखौ बावगारनांसिगोन। आंजों गोदाव सोराव जागोन बियो। दा गाबसै सार, आं नोंनि दुखु बुजियो। आंखौ निमाहा होदोलै सुबुंस्रि। आं नोंखौ गोसो गैयाब्लाबो थगायनांसिगोन। आं जाबाय गालुआला। प्लिज दा गाबसै लोगो, आं नोंनि दुखुखौ बुजियो।
जानाय गोरबोआव गैला फनखौ माथो थिखोथारला नों ओमफ्राय मामोन खोथाया नों मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखो लोङाखैथ' जौ लोङाखैथ' नों गुबुनखौ थगायनो हागौ नाथाय आंखौ दानाजा मानोथो सिरि थाखो दे नों बुंगोर आं नोंखौ मा होनामोन आइया मा बुजायामोन नोंनि बाबाया मा बुङामोन नाथाय नों मानो एफा अख्रा जालांखो मा होनबावनो आं नोंनि दाबो जानो हायो नों साख्रिल' लादो समा दाबो दं आंनि आइया नोंखौनो थांखिखादोंमोन जेराव बेखौनो बुंनो थाखाय आं नोंखौ लोगो हमनो फैदों माला आबाया आरो आंनि खोथाखौ दानथिलायबाय नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोना जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो आं नोंखौ होमब्ला मानो बिदि जालांखो जोंनि नुनाय सिमांफ्रा नों साख्रि लाबानो गासिबो मोजां जागौना आंनि अनगा नों थानो सोलोंदो आंबो नोंखौ गोसोखांला नोंहा गुबुनजों रादाय जाखासिगोन मा राव जाखो बिलाय मिजिं नों मानो एफाग्राब सेल्फि जालांखो आं जाबाय गानवाला नोंनो मा सना रुफा होनो हानांगौ जाखो आंलाय आंखौ दिनैनिफ्राय दा नागिरसै मिजिं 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 मानो बिदि जालांखो नोङो मिजिं माबा खोथा होनदों खोनासं मानो मिजिं होमब्ला नोंगौ नोंसिनि लाइन मानसिफ्रा बिदिनो गोजा I hate you. I hate you from the bottom of my heart. Congratulations, Mrs. Posuwatari. Take care. Bye. Alvida. Adios. My love.